खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै नुजाफैबाय थ' दायो आङो थांनो थाखाय रेडि जादों दाबसे जायगायाव थ' दिनैहाय आंनि डिउटिया बहुद गोजान मोनसे जायगायावहाय आरोना थ' आं मा जायगायाव थाङो मानो दिनैहाय आंखौहाय बेयाव डिउटि हरनाय जादों मा रिजन बेफोरखौ आं नोंथांमोनजोंहाय एसेनो आङो शेयार खालामगोन ओमफ्राय दायो नै ओरैबायदि बेस्थ' सारा दिन आङो बेस्थ'जोंनो सम थांबाय आरो आंना फुंनिफ्रायनो बहुत माल दायो आं डिउटियाव थांनोसै ओरैबायदि गाज्रि मोनदों आं दिनै गोसोखौनो बहुदनो दुखु मोनदों आरोना नै बाबा सनाखौहाय गारलांनानैहाय थांथ'नोसै हरसे मानि हारसिं थानांसिगोन बियो हारसिं माने बिबै दङ आरो बिबै दङ बिबौखौ लिंहरनानै दोनदों थेवबाबो गाज्रि मोनदों आरो बहुद गोजान नालाय ओरैनोथ' आङो डिउटि खालामो खाथियावनो नालाय हरबाबो माबा मोनसे जायोब्ला खारबोब्रबनो हायो Apa, senabay. Bain tu ba? Ne, Raja, tangai sini angga. Kapan finish dia baje? Kapan finish? Bain deh, mama kok bain deh. दायो आङो नै बास नेगासिनो दङ गथ'खौ अननायानो इमोसनेल जाफ्नाङो आरोना रायजोफोर मा खालामनो माने गथ'खौ गारनानै बरावबो थांनो हाया आङो ओरैबादि गोसोखौनो गिलिर दुखु मोननाय मोनो खाथियाव डिउटि खालामबाबो थेवबाबो खाथियावहायथ' आङो फैब्रबनो हायो माबा मोनसे जाबाबो आं दसेनो नायफैब्रबनो हानाय बेबायदि माने खाबु थायो नालाय नाथाय गोजान बा थांस' हाया फैस' हाया नै बेफोरबायदिखायनो नै गोसोखौनो बिरादनो दुखु मोननानै लाफ्लाङो आरोना इमोसनेल जाफ्लाङो दायो बासाव गाखोबाय नै आं हारसिंल' थाङाखै आंजों लोगोसे आङो सासे बिनानावखौ लिंहरफादों नै डिउटि खालामनोहाय जों सानैजों थांगासिनो दङ मोनाखाबाय अलरेडि दायो फैयै फैयै बार'बिसा मोनफैबाय बार'बिसानिफ्राय आरोबाव थांबावनांगौ बेसेबांबा गोजान सानसे मानि मेंग्लिनानै बिरादनो देहाखौनो मेगनखौनो बेखेवनो हाला मोनलायबाय आङो उन्दुनो ओंखारनाया ओमफ्राय हरसे मानि आंहा डिउटि दङ आरोना गोजान जायगा ओमफ्राय बेजों लोगोसे मोनाबाय नै दायो बिराद उन्दुनो ओंखारदों आङो देहाखौनो फैयै फैयै नै बर' गामि घागसापारा मोनफैबाय आं दायो सफैबाय नै कुमारग्रामावहाय फैदों आरोना कुमारग्रामावहाय दिनै मोनानि नाइट डिउटि खालामनो फैदों सानसेनि थाखाय स्टाफ गैया नालाय थ' बिनि थाखायनो थिनहरनाय जादों बेवहाय डिउटि खालामनो हरसेनि थाखाय ओमफ्राय बेनि सिगां ओमफ्राय डिउटि खालामनो फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम माबादि नै दायो हर गेजेराव ओंखाम जादों आरो उखैबाय नालाय ओंखाम लानानै फैफादोंमोन फैनायाथ' आं मोनायावनो बेलासियावनो फैबाय ओमफ्राय ओंखाम फैबायमोन ओंखायनो ओंखाम जाग्रोनोसै नै जोङो दायो फुं जाबाय आरोना এই যে কাশীনাথ দাদা যারা আমার ভিডিও দেখো যে দাদাকে দেখে নাও অনেক দিন হয়ে গেছে না দাদার সাথে দেখা হয়নি হ্যাঁ অনেক বছর পরে মানে দেখা হলো দাদার সাথে প্রায় 2 বছর তো হয়ে গেছে 2 বছর হয়ে গেছে তো তারপরে দেখা হলো দাদার সাথে দাদার বাড়ি এখানে পাশে তো এখন এখানে চলে এসেছে কিন্তু দাদা এখানে অনেকটা বেটার আছে কারণ এখানে খুব একটা পেশেন্ট হয় না মানে কামাখ্যাগুড়ি বলো বড় হসপিটালে যতটা হয় সেরকম পেশেন্ট এখানে হয় না थोड़ा सा दिखा देती हूँ ये है कुमारग्राम का हॉस्पिटल उधर स्टाफ लोगों का क्वार्टर है बड़ी शांत है हॉस्पिटल
थ' दायो आङो फुङावहाय पेशेन्टफोरनोहाय गासैबो मेडिसिनफोरखौहाय आं होखांबाय होखांनायनि उनावहाय दसेनो आङो पेशेन्टफ्राबो बारा गैया नालाय थ' बेनि थाखायनो आं एसे बायहेरायावहाय सान्दुं जानो होननानैहाय आङो ओंखारबाय ओमफ्राय नोंथांमोननोहाय एसेनो आङो हस्पिटाल प्रेमिसेसखौ एसेनो आं देखायनोसै माबादि बुंनि हस्पिटाला नायना लादो डिउटि खालामखांबाय नै ओमफ्राय दाने एसेनो बोनो खाथियावहायनो बाजार दं नालाय दिनै बेवहाय कुमारग्रामावहाय मार्केट दङ माने हाथाय दिनै हाथाय गिदिर थ' बेयावहायनो एसेनो हाथाय बेरायनानै थांनोसै ना मोनोनो लकेल ना नायनो नै आंनि फेभरेट मैगं मोनफैलायबाय आङो 10 टाका भागा देन 2 भागा देन मोनबायना लाखाबाय नै थासुमलि मोनलायबाय थासुमलिबो लानोसै नै थासुमलि 30 टाका केजिनो ओमफ्राय लाइ सागबो दङ नै लाइ सागखौबो लानोसै नै लाव बिजौ ओरैबायदि मोजां मोनखाबाय देमा देमा नुदोंना नै बेसेबां बाजार खालामबाय आरो बेयावबो नै देखायदाव देखायदाव मैगं मैला मा बायजोब्बाय सासे जों सिगांनिफ्राय मावग्रा मासि आरोना एसे जब्रा जानानै दङ थ' बेखौनो एसे नायनानै थांनोसै खाथियावनो देहा गाज्रि होननानै खोनानायखाय एसे गोसोखौ मोजां मोनासै आरो नायनानै थांनोसै मानसियाबो बिरादनो आंखौ नायनो खावसायबाय थादों थांसै जोङो थांसै बारा गोजान नङा दसेल' नाङो आरो बुनिफ्राय बेनिफ्राय आरोबावनो जोङो पेशेन्ट रेफार खालामबाय नालाय सासे बेनो थांफाबावनोसै बहुद फानि आरोना नै बेयावबो बर'फोर दङ बर'निनो एकदम हाजो नुहुरबायना हाजो खाथि आरो बेनिफ्राय बारा गोजान नङा कालिखला हाजो भुटान ओरैबादि मोजां नुदों आरोना नै समायनाथार এখানে একটা ছবি তুললে ভালো লাগছে সুন্দর লাগছে गामि गामि बेरायनो मोजां मोनदों ओंखायनो गोबावजों मालाबा बेबायदिनो बेरायनो मोनब्ला मोजां मोनो आरोना गोसोखौ माइ हाजोबनानै फोथार बायदि आरो नै समायना रावबो थांनायानो जाला ओंखायनो गोबावजों खनसे बेबायदि फोथार बायदि नुबा बिराद मोजां मोनो नायखांनानै फैबाय ओमफ्राय आङो जोरा बावबाय आरो हाखु दाखु नालाय बेखायनो जोरा बावनानैहाय भिडिअ देखायरोङासै नोंथांमोननोहाय बे मानसिया दा बहुद देहा लोरबां जानानै दं नालाय एसे फिथाइ सामथाइ लांनानै हैबाय नै दायो थांसै न' फारसे थांसै दायो ओमफ्राय उनथिं पेशेन्टबो दं जाहैबाय आंलाय खर'आ एसे टेनसनसो जाबाय पेशेन्टआबो प्रेसारा बारा बे पेशेन्टआ दहायनो आंनो नायनानै रेफार खालामनायखा ओमफ्राय दायो बेखौ लानानै थांफासै लामा गेजेरावनो अबावबा डेलिभारि जाबा आरो थबाव लायदो बेखौबो लामा गेजेरावनो गारियावहाय डेलिभारि खालामनो रायदाबनाय मोननोसै फिसालाया बिराद नागिरगासिनो दं दा आंखौ ओरैबायदि माने हरनि डिउटि थांबाबो साननि डिउटि थांबाबो माने बेहा मोनसे आइडिया थाखासै नालाय माने बिमाया खयथाजों सफैफिनो खयथायाव ओंखारबा खयथाजों फैफिनो दिनै दिरि जाबाय नालाय एफा गोजान लामा ओमफ्राय ना गथ'आ नागिर थ' बिदिब्ला रायजोफोर बयनिबो सिम गोजोन्थों see you in the next video bye bye